बकरपारा आबाद फोरोंथाय मिरुआव इउपिपिएल दोलोनि जगदान हाबाफारि खुंदों। बकरपारा आबाद फोरोंथाय मिरुआव मैया मोनाबिलियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिरथार जगदान हाबाफारि खुंनाय जायो। मुदैबारि ब्लक इउपिपिएलनि दैदेननायाव खुंनाय बे जगदान हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मोनसे समाव बिपिएफ आरो बिजेपिनि गोख्रों जायगा बकरपारायाव गासै सा 547 गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलोनि बिबानगिरि मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बे जगदान हाबाफारियाव इउपिपिएलनि जिल्ला आरो मिरुनि दैदेनगिरिजों लोगोसे बकरपारा ओनसोलनि माखासे गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मा फोरमायदों खोनासंना लानि। गोविंद चंद्र बसुमतारी लंले यूपीपीएल लंले जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बिथांमोना गोबां मानसिफोरनिफ्राय जइन खालामबोदों आरो रायजो राजाफ्राबो बयबो यूपीपीएल दोलोआव फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि बिटिआर गायसननो जौगासार बिटिआर गायसननो आरो सुबुं राराखान्थिजों गोख्रोङै सोलिनाय मोनसे बिटिआर गायसननो आरो जोंनि माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन आरो दिनै जि थासारिखौ नुदों गमामायैनो रायजो राजाफ्रा बिपिआर हान्जाखौ बिथांमोना बयबो एक्सेप्ट खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समाव रायजो राजानि जानानै गोख्रोङै खामानि मावलांबाय निर्देशन देखाले तार बारे मैं माने जिला कमिटिर तरफ পৰা বা আজিৰ সভাৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আজি কেন্দ্ৰীয় কমিটিৰ নেতাসকল আৰু আমাৰ জিলা কমিটিৰ নেতাসকল আৰু আমাৰ ব্লক কমিটিৰ নেতা নেত্ৰীসকলক আজিৰ সভাত উপস্থিত থাকি তেখেতসকলে যি সভাখনত সহায় সহযোগিতা কৰিলে তাৰ কাৰণে তেখেতসকলক মই ধন্যবাদ জনাই আগবঢ়াইছোঁ আৰু আজিৰ নতুন দৈনিক পৰা দৈনিক হোৱা আমাৰ সদস্যসকলক